फैगौ नभेम्बरनि लास्ट उइकआव इउपिपिएल हान्जानि 3 बोसोरारि जे जथुमा बे जथुमाखौ क'क्राझारावनो खुंनाय जागोन आरो बिनि थाखाय दिनै बानजाय आफाद दानाय जादों जाहाथे जोङो बेखौ गाहामै गाहाम खुंफुंनो हायो मानोना जोंनि गासै 10 जिल्ला आफादा बेयाव बाहागो लागोन 40 ब्लक इउपिपिएलनिफ्राय बेयाव बाहागो लागोन गोबां रोजा रोजा बावहाय थान्दै जथुमाव बाहागो लाफैगोन गोनांथार आयदाफोरखौ सावरायनाय जागोन सरकारनि आरो हान्जानि खोथा बाथ्राफोरखौ सावरायनाय जागोन बेनिखायनो बे गासैबो हाबाफारिखौ मोजाङै खुंफुंनो थाखाय दिनै मोनसे बानजाय आफाद मिरुनिफ्राय दानानै होफैदों आरो फैबाय फुजानि उनाव जोङो जेसेबां दालाय आफाद दानांगौ बे दालाय आफाद दाफुंनायनि जे हाबाफारि बे हाबाफारिखौ मावफुंनाय जागोन जायगाखौ क'क्राझारावनो खालामनाय जागोन क'क्राझार सोहोरनि खाथियाव सान्दामारि ओनसोलावनो बेखौ खालामनो थाखाय जों थिग सानदों सान्दामारिनि साखाथि फाखाथियावनो जोंनि बे हाबाफारिया जागोन अपोजिशन पार्टिनि बेयो बानसावनायसो 3rd ग्रेड आरो 4th ग्रेड बेखौ BTCआ होनो हायो नाथाय माने साख्रि होनायनि सिगांनो स्टेटनिफ्राय एप्रुभ लानांगौ मानो होननानै बुङोबा बिसोरनि जे बेथन बे बेथनखौ स्टेटनिफ्रायसो जों मोनगोन बिनिखायनो जे 3rd ग्रेड आरो 4th ग्रेडखौ इन्टारभिउ होनायनि सिगां जाहाथे स्टेटनिफ्राय एप्रुभ लायो सेंसन लायो बे बाथ्राखौसो बुंनाय जादों जे स्टेटनाव पारमिसन लानानैसो होनांगौ बायदिसिना बुंनाया बे नंखाय बाथ्रा सिगांबो बेबायदिनो जाखादोंमोन स्टेटनिफ्राय एप्रुभ लानांगौ मानोना थाखा फैसाखौ सोर हरगोन बिसोरनि बेथनखौ सोर होगोन स्टेटआनो हर बेनिखायनो जेसेबां पस्टनि इन्टारभिउ जागोन बेखौ स्टेटनिफ्राय एप्रुभ लानांगौ आरो एप्रुभ लाखांनायनि उनावनो BTCआ गावनो इन्टारभिउ होनानै एपइन्टमेन्ट खालामनो हायो बेखिनियानो